Onyo pati yakriti pramoda bhanjar mo chunglam sogo. Dal bidal pati yakriti pramoda bhanjar mo lam sogo. Khanjara mario bhanjar mo lam sogo. Kira tribulan masa chini coba coli nai. Kira tribulan masa chini coba coli nai. Dal bidal pati yakriti pramoda bhanjar mo lam sogo. Dal bidal pati yakriti khanjara mario bhanjar mo lam sogo. Thoi nakai thoi rinai kira tribulan sam nai. Ini joining program ni bisini khorang kasih kira tribulan masa chini coba coli nai. Ini joining program ni bisini khorang kasih kira tribulan masa chini coba coli nai. Umagra. Oro Roshiram Sipai Para Oroni Nukung Kungwani Korokchi voters 10 জন voters Dipra Mothawo Ai Manjak Paika Jung Borokno Lamsogo Aboni Loge Loge O Am Sayo Taibo Je Borok Tau Haksalo Tongoi Nahar Tongko BJP Klayo Noi CPIM Klayo Noi যতনা जों खाबाय खुबाय बरनो कय हरो ताम होनबा पयला हा पयला जाति अम बेबा तंहां कैसे नों बेबा खलाय माननाय जों केबनो साया कुनु जाति गोष्ठीनि जों बिरुद्धया लानसानि बिरुद्धया धुरुकनि बिरुद्धया हिन्दुनि बिरुद्धया जों सिनि अधिकारनि बागै जों थानसांनानि आबो सिनि अधिकार दं आबो সাংবিধানিক অধিকার সংবিধানनि অধিকার से जे अधिकार कक सानानि अधिकार दङ थानसा अंगै बायथांनि दाबि मानथाय न साननानि अधिकार सिनि दङ जों तिनि जे सानमानि आबो जों 1947 जेफ्रु तिनि जनसंख्या 93% आफ्रु जदि अमहायनो सिनि तहाखाय जों ताय सानना नांगला खामो दाव बायथांनि जातिनो जों थांनानि बागै तामहनैबा जों तामुंगय ब लाइबुमानि बागै जों अजागा फायसबायका हायुंनि बरक जतन साइमानो जोंनि त्रिपुरा हास्तेनि जत बरक साइमानो अबनताय फेकुरय शुक्रबय सानार नांया आबनि बागैनो आं सावो जोंनि हास्तेनि अ आमसायनि बेबाग बरक रक जोंनि मानथाय जोंनि सबथाय बेमाक जों माननानि बागै थानसा अंमानि बिसिंथै ग्रेटर त्रिपुरा लैंड दाक्ति माननानि बागै जत्तनो थानसा अंबायसिदि जत्तनो फायबायसिदि जों तिनि ताहिमनो खा कुवारबाय जों नरकनो लामसबनाय तिनि दफानो जों बाक्सा थानसा ख्लाय मोनथांलायनाय तिनि बुवाग्रा प्रद्युत किशोर मानिकनि याप्रि सेमाबाय जों थानसा लांजाक नरगो फाय थानसां फायदि मानजाक फायदि जों थानसां हाखाय तिनि फानते बराकनाय तिनि मानथायरबो जों दाखि माननाय हामबाय।